हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायनानै लाहरबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अलाव थुनानै हो। फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। लकसभा बिसायख'थिनि थाखाय हादरनि गिबि मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा गावनि बिजाथिलाइखौ गथायबाय। बिमा गंगानि बोर लानानै मंगलबारखालि उत्तर प्रदेश रायजोनि बारानासि लकसभा बियाबाव हेट्रिक खालामनायनि थांखिजों थामथि खेबनि थाखाय बिजाथिलाइखौ गथायदों। उत्तर प्रदेश रायजोनि गाहाय मन्थ्रि योगी आदित्यनाथनि नुजाथिनायाव गिबि मन्थ्रि नरेन्द्र मदिआ बारानासि जिल्ला बिसायख'थियारि अफिसारनि आखायाव गावनि बिजाथिलाइखौ गथायो। गिबि मन्थ्रिनि बिजाथिलाइ गथायनायाव हादरनि गुबुन गुबुन बिजेपि हानजाजों दैदेनजानाय रायजोनि गाहाय मन्थ्रिजों लोगोसे मिरु सरकारनि मन्थ्रिफोराबो बाहागो लायो। बिथांनि बिजाथिलाइ गथायनायाव आसामनि गाहाय मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नुजाथिनो गोनांमोनब्लाबो ओडिशायाव बिसायख'थिनि फोसावदिं मेल थानायनि थाखाय नुजाथिनो हायासै। मख'नो गोनांदि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनि बिजाथिलाइ गथायनाय समाव मिरुनि रैखाथि बिफाननि मन्थ्रि राजनाथ सिंह, मिरु नखर मन्थ्रि अमित शाह, बिजेपिनि आफादगिरि जेपि नाड्डा आरो गोबां बिजेपिनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। बेनि अनगायैबो एजिपिनि आफादगिरि अतुल बरा, इउपिपिएलनि आफादगिरि थामहिनबा बिटिआरनि चिफ प्रमद बर'जों लोगोसे एनडिएनि गोबां हेफाजाबगिरि दोलोनि आफादगिरि एबा दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। सर्ट सार्किटनि जाउनाव गंसे न'आ खामख्रेबजोबदों। क'क्राझार जिल्लानि फकिराग्रामाव थानाय शीतलाधप गामियाव बे जाथाया जादों। थांनाय हरनि समाव बे अर नांनाय जाथाया जालाङो। शीतलाधप गामिनि सासे फिसाय थैजानाय आइजो नुरजाहान बिबिनि गंसेल' थानाय न'आ जोबोर दुखुनांथावै मिथिस्लाबहायै अर नाङो, जायनि जाहोनाव न'निफ्राय जेबो बेसादखौनो दिहुनबोनो हायासै। गासैबो बेसादफोरानो खामनानै सेवहांगार जाजोबलाङो। फिसाय थैजानाय जोबोर गोरिब न'खरनि जानायलाय गामिनि सुबुंफोरा बिटिआरनि सरकारखौ आइजोखौ मदद होनो थाखाय खावलायहरो। लोगोसे जाथाय जानाय जायगायाव इउपिपिएल दोलोनि मावथि मतिउर रहमाना थांनानै जाथायनि सायाव खौरां लाहैयो। फिन खेबसेबाव घुस लानायनि थाखाय सासे सरकारि साख्रिआवलाया हमजाबावबाय। थांनाय समबारखालि लखिमपुर थिलामारा पिएचइनि एग्जिकिउटिभ इन्जिनियार जयन्त गस्वामीनि न'आव 80 लाख रां बोखांनो हानानै हमनायानो सिरि जाथ'वाखैमोन। बे समावनो फिन सासे सरकारि अफिसारखौ रां जाख्ल'नायनि दायाव हमबावबाय। लामदिं थानानि असि एएसआइ भारती बराखौ मैया मंगलबारखालि 15,000 रां जाख्ल'नायनि दायाव हमबाय। नखरसे जोबोर गोरिब नखरनि सायाव थानाय मोनसे केसखौ बोखांनांगौनि थाखाय नखरनिफ्राय 15,000 रां बिदोंमोन। मख'नो गोनांदि बिनि सिगाङावबो एएसआइ भारती बराया बे एखे नखरनिफ्राय केसखौ बोखारनायनि मुङै 15,000 रां लाखांबावबाय, नाथाय केसखौ बोखारनाय जायाखै होननानै नखरनि सुबुङा फोरमायो। एएसआइ भारती बराखौ हमनायजों लोगोसे गेजेरनि जानानै रांनि लेनदेन खालामग्रा बिष्णु शर्मा मुंनि गुबुन सासे सुबुंखौबो हमनानै पुलिसआ सोंनाय फिननाय खालामदों। हमजानाय बिष्णु शर्माया गामि रैखाथि हानजा थामहिनबा भिडिपिनि सासे जवान महरै खामानि मावो। बे बाराव आसामनि मुंदांखा देंखो रोजाबगिरि जुबिन गार्गनि आथिङाव हमनानै खुलुमना सासे पुलिसआ गावनि साख्रिखौ खोमानानै लाबाय। बे जाथाया साबुवायाव जादों। साबुवायाव मोनसे बैसागोनि बिदाय फोरबो फालिनायाव मुंदांखा देंखो रोजाबगिरि जुबिन गार्गआ मोनसेनि उनाव मोनसे मेथाइ रोजाबगासिनो थानाय समावनो जौसांनि सायाव खाकि ड्रेस गाननाय सासे आइजो हमगार्डआ गाखोलाङो। मिलि प्रभा चुटिया मुंनि आइजो हमगार्डआ जुबिनखौ मोजां मोननानै गिबियाव गोबाख्रबहोयो, बिनि उनाव जुबिननि आथिङाव हमनानै खुलुमो। बेफोरबायदि खालामनाय जाथाया ससियेल मिडियायाव जोबोर गोबारै गोसारदोंमोन, जेराव बेफोरबायदि पुलिसनि ड्रेसआव थानानै सोरखौबा खुलुमहैनाया पुलिस बिफानखौ लाजि फोनांनाय बादि जाहैयो। जायनि उनाव पुलिसनि ड्रेसआव थानानै डिउटियाव थानाय समावनो देंखो रोजाबगिरि जुबिन गार्गखौ आथिङाव हमना खुलुमहैनानै गावनि साख्रिखौ खोमानानै लानो गोनां जायो। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नो होननानै सानबाय। गोजोन्थों।